Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोङो आंना माने एसे स्किन केयारनि प्रडाक्ट्सफोरा एसे जोबबायमोन आरोना आं एसे चिप प्रडाक्टखौनो इउज खालामगासिनो दासान्दि चिप क्वालिटि माने क्वालिटिया मोजां बाट प्राइसआ चिप आरोना स' बेखौनो बायनो थांगोन आरो लोगोसे नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंसे बाथ्रा बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय स्पर्ट्सखौ सोर मोजां मोना जानो मोजां मोनखायो नाथाय unknown matches बा non interesting tournamentsफोरखौहाय रावबो मोजां मोना बेनि थाखायनो नोंथांमोना खोनादोंना गासैबो मानसिफ्रानो मोनसे मेट्सनि बागै रायलायगासिनो बेनो जाहैबाय IPL 2023 औ नंगौ बेनो जाहैबाय मोनसे ओरैबायदि इन्ट्रेस्टिं टुर्नामेन्ट जेरावहाय नोंथांमोना आंल' नङा बा नोंथाङाल' नङा जोंनि गासैबो लोगोफोरानो बेयावहाय प्रिपेयार जागासिनो जे गावनि फेभरेट टिमजोंहाय रंजाफानो थाखाय आरो बेयावहाय नोंथांमोना स्केड्युलखौ नायनो हागोन मेट्सनि जे बबे माला जागोन बा बबे मोनसे टिमजोंहाय नोंथांमोना रंजाफानो नागिरदों बेखौहाय नायनो हागोन आरोना बेयावहाय आरोबाव नोंथांमोना नोंथांमोननि फेभरेट टिमजोंहाय ट्रफिजों लोगोसे रंजाफानो गोसो दङ ना जुदि दङब्ला नोंथांमोना दानो नैबे लिंकखौहाय फल' खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बेयावहाय बरिं जानाय नङा आरोना बेयावहाय गोबां रोखोमनि नोंथांमोना स्पर्ट्सफोर मोननो हागोन नाथाय नैबे IPL 2023 आवहाय क्रिकेटआवहाय ओरैबायदि मोजां पे आउट्सआ नोंथांमोननि थाखाय नेनानै दङ जेरावहाय नोंथांमोना मोजां बिबांनि रां मोननो हागोन IPL 2023 स्टार्ट जागोन 31 मार्चनिफ्राय विड्र'आबो एकदमबारे फार्स्टलि विड्र' जाखायो आरोबाव आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां बेनो जाहैबाय नोंथांमोना जुदि आंनि साबस्क्राइबारा जुदि बेयावहाय रेजिस्ट्रेसन खालामोबा अब्लाना नोंथांमोना ब'नास मोननो हागोन बेयावहाय नोंथांमोना नट अनलि मेट्स बा गावनि फेभरेट टिमजोंल' रंजाफानो मोनगोन बेल' नङा बेयावहाय नोंथांमोननि जा इम'सन्स बा नोंथांमोना बेयावहाय बेजों लोगोसे मोजां बिबांनि रांबो खामायनो हागोन आरो स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव अलरेडि लिंकआ होनाय दंखायो बेयावहाय थांनानै नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनानै लादो स' गाइस बेफोर बुस्थुखौ बायखांनानै लाबाय दायो आं बारा दिन्थिबाय थायासै नोंथांमोननो ओमफ्राय दायो जोङो माबा मोनसे जानो लुगैबाय बेनिखायनो आंनि फेभरेट रिजर्टआवहाय थांनोसै आरोना खानापारा खाथियावहाय जिहेतु दोङो माबाया ग्रिनवुड रिजर्टआवहाय बेवहाय नै दायो सफैबाय जोङो इ बिफाङा आं बायसानो लोगो ओइलायसो नोङो बे बिफांखौ आं बायसा होनना बुङो नंगौ आरो इ बिफाङा लोदोखाय आं बायसा होननानै बुंदो ओमफ्राय नानिया अबे मोनसे आं देखायो र' नानिया बियो लाव दंफाङा हालालै नै गेमस्रि नै नानिया रब्रा नङाब्रा नों बाङाय थाफाय होमबासो मिथिगोन दा नै बियो आं नै बियो नों नोंगो दे बाङाय लोदोसो जाबावदो नोङो बाङाय टेंगन गन्नासो नै बियो रानदें टेङा नै बियो मोनफैबाय जोङो अमा हरबासो हाबा जागोन आं अमा खानायखौनो खानबावाखैसो आं लाइभ भिडिअ होगासिनो गाइस जानायानो जानाय नानिनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै मा खालामना होबानो जाबाय गाइस नानिनि फेसबुक पेजखौ फल' खालामना होगायसै नङाबाथाय बुजागोन सासेया लाइभ फाइ होगासिनो नै जाबायानो आं बुंखायो
लाइभ भिडिअ होदोंमोन आरो ना ओमफ्राय गाइस जोङो दिनैयो ओरैबायसा उन्दुनानै माने मेगनानो बुथे बुथे जाजोबदो नानिनियाबो बोरैबा जालायदों मोखाङानो बुलायलायदों ना गोथौ मोनसोदो नामा नोंसोरो दिनै आं सब मिसा हाइस जानाय बायदि हा दिनै सब मिसा हाइस जानाय बायदि 너도 피자가 패스. 몰라. नै जों जायै जायै लांदां खालामजोब्बाय दा जानानै लांदां जाजोब्बाय थिगसे जाबाय आंथ' आयो ओरैबायसा जाबाय आं दिनैयो सानसे उन्दुना फैनानै थिगसे जाखाबाय आंबो जादों बहुद जाबायना बिगा बिहरदो जलखिया आधा केजी दियो आयो येल्लो कालारनि नायनाय फुलकबिया नै येल्लो कालारनि सानफ्लावार रखम ना गाइस लाबोजोब्बाय मा ओमफ्राय माखासेखौथ' सोहैबावबायसा स' नै गाइस आङो दायो मा लाबोदों बेखौ देखायनो आरोना नोंथांमोननो फार्स्टआव दै लोंनानै लाग्रोनोसै आं बिराद मेंबाय भिडिअ बानायनांगौ आङो नै मा लाबोदों आं नै सफिनि बे भेन्टिलाइनारखौ इउज खालामो आरोना आङो बिराद मोजां नोंथांमोनाबो जुदि भेन्टिलाइनार इउज खालामोबा बे सफिनिखौ इउज खालामबानो जाबाय बिराद मोजां आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं जे दहाय बुंदोंमोन ना आं न'आव मोनहैबा आङो स्किन केयार प्रडाक्टसफोरखौहाय दिन्थिगोन होननानै आं माने बडि सपनिखौ इउज खालामथ'ला होननानै बे प्लामनिखौ लाबोलायबाय आरोना नै बेयो जाहैबाय भाइटामिन सिनि मायो टनार भाइटामिन सिनि टनार आरोना प्लामनि ओमफ्राय नै बेयो जाहैबाय भाइटामिन सिनि फेस सिराम ओमफ्राय मोननै प्लामनि मा होनो बडि यगार्ट लाबोबाय आरोना आङो बडि लशन नै मोननै ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मयस्चराइजार भाइटामिन सिनि ओमफ्राय बेयो जाहैबाय सानस्क्रिन ग्रिन टिनि आरोना 35 SPF ओमफ्राय आङो दिनैसिम जिमानखिनि वेट टिस्यु जेनेबा बे फेस वाइप्स जिथु स्किन केयारनि बेबिफोरनि दङ ना जनसन्सनि बेखौसो आं इउज खालामो आरोना आं बहुद ब्रेन्डनि इउज खालामबाय बाट आं मोजां मोना बेयो माने बांसिन सिदोबखाय आं बेखौ मोजां मोनो आरोना ओमफ्राय ओरैनोबाबो आङो बेखौ डाइरेक्ट फेसावहाय एप्लाइ खालामा माने फार्स्टआवहाय आङो एल'भेराफोरजोंहाय आंनि स्किनखौहाय एसे मासाज खालामनानै दायो ओमफ्राय बेनि उनावसो बेजोंहाय आङो मेकआपखौ रिमुभ खालामो आरोना बेजों डाइरेक्ट खालामा ओमफ्राय आंनावहाय मोनसे उनाव भिडिअ बानायनांगौ आङो ओमफ्राय माखासे मैगं थाइगं लाबोदोंमोन मैगं थाइगंखौलाय आरो माखौ देखायबाय थानो ना बिथिं आरो दावदै सावदै लाबोबाय माबा माबि लाबोबाय स' बेनोसैमोन दा मा सङो नायनोसै आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो दा दहाय आङो माबा माबि जानाया लिपस्टिकखौनो बोखारजोब्बाय आरोना आङो नै इखिनिया लिपस्टिकआनो गैला आङो नै इदि जिङावल'सै ओमफ्राय आं दिनै सानसे उन्दुदो ना खिथादोंमोन दा मेगनानो बुथेथे ओरैनो बुथेथेखा होमबाबो बुथेथे जादो निरामिस मैगं नै बाथोन इमा बाथोनथाय दाउदै लावलांबाय थानाय जायोना